हाबानि माबा लानाय मा खालामदों नोङो मादै माबानि फुजि एक्ट्रिसनि हाबानि मुला बानायदों फुरुम मुला बयबो रिसेपसनाव बयनोबो जाहोनो नागिरदों नोंसोर बेखौ कन्ट्रेक्ट बेसिसआव मावो औ कन्ट्रेक्ट बेसिसआव मावो जेरावबो हाबायाव थांनानै बिदिनो कन्ट्राक्टआव लानानै मावनानै होनाय जायो गोथावबो जायो नालाय जोंना दा बयबो जोंखौ लेंहरजोबथारो क'क्राझाराव हाबा दे मोजां बानाय सानसेबो बेसेबां बानायखांखो नोंसोरो 1000 जाबाय 1000아 이제 남아? 아, 당됐어. 아니, 신나가 보면 아, 야너. 아, 나 보면 너 야너. 야, 그래 나 봐야 돼.